saya karmatanga oh hano angle hano marut matangnya ya karmatanga sal saya karmatanga oh hano angle hano marut matangnya ya karmatanga sal saya karmat मिया आनी विधानसभा केंद्रनि पिंटू देवनाथ ने खरकसानो 14 तारिख नि 15 तारिख नि हर बनो चुआक खानी बोथारे खासी रिका माने बनो फाची साइड थैका अब प्रूफ खाइनानि बागे आं निजे न फाइका खबर मामानि परे बिनि बोफायं सुमन देवनाथ बानो फोन खाइका ताय आबिर चिनि बानो फोन खाइका जे चिनारो अमते खरकसा थै थांका थैथांमोन यागोलां फाइने थैका जेता पजिशन दंमोन अब कोन मटेके थैमैया यासखौ सुंजाक आखजाक जेता मांक्लिन रंग नुगाना मांक्लिन नंनो रखजा एकाकाय अब नाइमन परे आंनिया सारा दिन और फाइका बरो कक साका नुखुनि बरना डेड बॉडी तिखलाय रे कार मिया पोस्टमार्टम तटे मगे मिया सक फाइका तिनि सिंगा खारखाना फाइका म चिनि इंकोनि पिंटू देवनाथ नि बिहि बनि बसा खरमनि खूब गरीब वंशनि बर आगुलिओ बुनि नुखुंगो सामुंटां चाजा बर लाई गरीब बोलते अनेक गरीब बर एका अनुखुंनि बर नका ताबो असहाय थांगा बर एका अनुखुंगो तिनि आं फाइका तामनि हिंका हिंकायबा बर तो गरीब वंशन बर का आइननि सम्पर्के बर साइमिया एका आनि काइसा ओ विधानसभा केन्द्र दायित्व तंगो आनि केन्द्रनि जेसपनो विपद कलायखा बा जे कोनो काकाय बरनो फाइसु बासु खाइपिनानि आं मियाबो फायो तीनर केस डायरी खाइका आं निजेबो आनि एमएलए हिसाबै एलाकानि एमएलए हिसाबै सुस्थ तदন্ত নাই आं मतिनि कक्रुन्दिका बरबतिनि एफआर खाइका बिन भिगबो एफआर खाइका जों नायो सुस्थ तदন্ত उठुन victim family सुस्थ बिचार मानथुन अवश्य नायो जे कोनो बरकनि गं काकाय जों आबनो जस्टिस नायो आबनि बागैनो जों तिनर थानानि प्रति फायै जों आरो तिनि केस खाइफिका आं खाख्लायो उपयुक्त तदन्तनि माध्यमे दोषीरक एरेस्ट उठुन এবং ইমিডিয়েটলি আইনनि बिसिंथि खायै बरनो कठोर साजा रिना नुथुन अबना आंनायो जिनि पिंटू देवनाथनि बिहिक सं नुखुं बरक जस्टिस मानथो बिनि बुफायं सं बुमा सं जस्टिस मानथो अमना आंनाय सर कोनो सन्देह आवा हेरक तो और सन्देह तंगो जेता सिमथम नुखा जे आरो खरकसा बरकनि मुं आं जेता खानामानि लोकेल विभिन्न बरकनि माने मिथुन देवनाथनि खरकसा तंगो बचुआक फालो बिनि नगनो चुआक नंखाय हने आं खोनाबो एकाय आरो एसपी खरकसा तंगो सुभाष सिनै के बबाय ब खूब आलोचना उंलायखा एकाय अ खरंनि प्रति एक दाउट तंगो जदि ब बरक तो साइमिया आं विभिन्न सोर्स दे खबर माखा अ खरंनि आरो दाउट तंगो एवं खास कल्याणपुर तीनटा जागाव चुआक फालजागो आबनि बिसिंगो मिथुन देवनाथनि नुखुंगो चुआक फालजागो इलिगेलि अब कोनो लाइसेंस करे और लोकल चुआक फालजागो ताय बिलाती चुआक विभिन्न जागान कुबि फालजागो ता गा अ बिनि नगनो चुआक नंगै अ जे गथना आमते बना खासिरि जाका हनै आं खाना काटा किरकम आश्वास दिसे